उदालगुरि जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशन आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जि गल्ड काप बे गल्ड कापआ थांनाय 6 नभेम्बरनिफ्राय फैयै नै गाबोन 19 नभेम्बराव फाइनाल गेलेनाय जागोन फाइनाल बादायलायनाय आरो बे फाइनाल बादायलायनायाव मोननै गोख्रों दोलोआ बाहागो लादों उदालगुरि जिल्लानिनो इडेन एफसि होननाय मोनसे गोख्रों दोलो आरो बेनि हेंथायै गेलेगोन ग्लबेल स्पर्ट्स एकाडेमि गसाइगावनि आरो बे मोननै दोलोनि गेजेराव गोख्रों बादायलायनाया जागोन आरो बे गाबोननि जि जोबथा गेलेनाय बा फाइनाल गेलेनाय बे फाइनाल गेलेनायनि थाखाय दिनै बेयाव गोबां रेडि खालामनाय जादों गाबोननि जाहाथे हाबाफारिया मोजाङै जाफुङो बिनि थाखाय जोङो गोबां हाबाफारिफोर लानाय जादों बेयाव 12 बाजिनिफ्रायनो जोंहा मोसानाय रोजाबनाय बेबायदि हाबाफारिफोर थागोन आरो गेलेनायनि बादायलायनायाव गाबोननि गाहाय आलासि महरै बिटिआरनि चिफ प्रमोद बर' मानाव गेदेर बिथां थागोन डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी मानाव गेदेर बिथाङाबो थागोन आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो बेयाव बाहागो लागोन आरो बिटिआरनि जिमानखिनि इएमफोर दङ आरो आसामनि केबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्म बिथाङाबो बेयाव बाहागो लानायनि खोथा आरो बेबायदिनो गोबां सुबुंफोरा बेयाव गिदिर गोलाव बिटिआरनि गिदिर गोलाव बिथांमोना बेयाव बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसे उदालगुरिनि जोङो आसा खालामदों उदालगुरिनिल' नङा उदालगुरिनि खाथि खाला थानाय बाक्सा सनितपुर बेफोरनिफ्रायबो बेयाव फैनानै गाबोननि हाबाफारियाव फैनानै बाहागो लाफैगोनखौ जों मिजिंथिदों आरो जोङो बेखौनो खावलायदों जोङो आर'ज खालामदों जाहाथे गाबोननि फाइनाल गेमा मोजाङै जाफुङो बिनि थाखाय गासैबो रायजो राजाया फैनानै बेयाव बाहागो लाफैनांगोन मानो होनोबा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म होननानै बुङोबा बड'नि बिफा आरो बिथांनि जि मावनाय दांनाय बिथांनि जि सोमावसारनाय आरो बिथांनि जि सान्थौ सानस्रि दा बिथांनि सान्थौ सानस्रिजों जोङो आवगायलांनायनि थाखायनो दिनै जोङो नैबे अबस्थासिम सफैनो हादों बर'फ्रा आरो बेजों लोगोसे नैबे ओनसोलाव थानाय गासैबो सुबुंफ्रा बे नैबे अबस्थासिम सफैनो हादों दा बिनिखायनो बिथांखौ अनसायनानै बा बिथांनि खेलाखौ अनसायनानै जोङो बयबो बेयाव बाहागो लाफैनांगौ अंशग्रहण खालामफैनांगौ जोङो बेखौ रिक्वेस्ट खालामदो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानि जानानै बड'फाया मोनसेल' खोथाखौ सानदोंमोन जाहाथे बेयाव बर'फोरा जौगानायजों लोगोसे ट्राइबेलफोरा जौगानायजों लोगोसे गुबुन हारिनि मानसिफ्राबो बेयाव ज'है थांनानै थानांगौ आरो बिथांनि मट'आनो बेनोमोन लिभ एन्ड लेट लिभ थांनानै था आरो थांनानै थानो हो दा बेनिखायनो खेलानि जुगै जिहेतु गासैबो खौसेथिया फैयो गुबुन जाति जनगोष्ठीनि मानसिफोरखौबो जोङो बेयाव इनभल्भ खालामनो नागिरदों गेलेनायनि सिगां हारिमुवारि दिन्थिफुंनाय बा मोसानाय मुसुरनाय बिदिनो नेपालि थागोन आदिबासि थागोन गार'फोर थागोन दा बेफोरबायदि राभाफोर थागोन गुबुन हारिनि बेयाव मोसानाय मुसुरनाया जाबाय हागोन दा बेनि ओंथियानो जाबाय जों गासैखौबो खौसेयै लानानै जोंनि नैबे ओनसोलाव सुखु गोजोनै खान्थियै जोङो रायजो जानायनि थाखाय जोङो नैबे खेलाखौ होनाय जादों गोजोन्थों खेलाखौ रायजोफोरनो नायनो थाखाय रायजोफोरनो दिन्थिनो आरो गेदेर उद्देश्य लानानै गायसननानै गालांबाय जोङो दिनै जारिमिनखौ बोदलानानै नायबा जों नुनो मोनो 1994 मायथाइयावहाय बे खेलाखौ गायसनजेननाय जादोंमोन जे बड'फानि मुङाव खेला होनाय जादोंमोन आरो बे खेलाया दिनै अल इन्डिया आरो बे मोनसे समावहाय इन्टारनेसनेल सारा बुहुमावनो नायजानाय बे खेला जाहैगोन बेखौ जों मिजिंथियो आरो बेनि थाखाय जों नाजाबाय थादों आथिखालाव बेयो अल इन्डिया हिसाबै बेयो गनायथि मोनबाय आरो बेखौ गेदेरथार माखासे थांखि लानानै गायसनगिरि गेदेमा बिथांमोना गायसनदोंमोन बेवहाय जोङो मोनथिनो मोन्दों बिथांमोननिफ्राय गायसनगिरि आफादगिरि प्रदीप कुमार दैमारि दङ आरो लोगोसे गाहाय नेहाथारि राकेश बर' दङ आरो बेबायदिनो फाउन्डार मेम्बार्स गोबां दङ सामुल दैमारि बिथांजों लोगोसे रामेश्वर बर' आबौ बिथांमोना दिनै बिथाङा रुंसारि जालांबाय बेबायदिनो लोगोसे गुबुन माहारिफोरबो दङमोन बिथांमोना माखासे गेदेरथार थांखि उद्देश्य लानानै बे खेलाखौ गायसनदोंमोन बिथांमोना जोंनो फोरमायदों बड'फाया जि बर'फोरजों लोगोसे गुबुन गोग्लैसोनाय माहारि बिथांमोननि जि मोनथायनि थाखाय जुजिनानै जे मोनसे सान्थौ सानस्रि जोंनो सोरां लामा मोननायनि जे मोनसे लामा जि जोंनो दिन्थिनानै गालांबाय लिभ एन्ड लेट लिभ थांनानै था आरो थांनानै थानो हो बे सान्थौखौ लानानै बिथाङा जिहेतु सोमावसारदोंमोन आरो बे हिसाबै दिनै बर'फोरा बिथांनि सान्थौ सानस्रिखौ लाना सोमावसारनानै दिनै बिएससि बिटिसि आरो बिटिआर एकर्ड खालामनानै दिनै जोङो एसेबाबो जोङो मोनसे सेलेब लेब पलिटिकेल एरेन्जमेन्ट
जोङो जुग्राफिकेल बाउन्डारि जों मोननो हादों आरो बेजों जों दिनै बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन माहारियाबो दिनै निस्सय आगानसेबाबो जौगानो हादों। बिनि लामा सामानिफ्राय लानानै समाजारि गोबां बिथिङाव जौगानाय राव थुनलाइ हारिमु जौगानायनि थाखाय दिनै जोङो एसेबाबो जोङो लामा मोननो हादों आरो बेखौनो अरायथा खालामनो थाखाय गेदेमा गायसनगिरि बिथांमोना थांखि लानानै बे खेलाखौ होजेनदोंमोन 1994आव बे बाथ्राखौ बुंदों आरो बेजों लोगोसे जोंहा जि ओनसोलाव क्लाबफोर दङ बे क्लाबफोरखौ फोथांनाय आरो बिथांमोनखौ जौगाहोनाय आरो गेलेनायावहाय मोनसे जांख्रिथाय लाबोनाय गेलेनायनि गेजेरजों जोङो गावखौ बुहुमाव सिनायथि होनाय बे मोनसे उद्देश्य दङमोन बिथांमोना बे बाथ्राखौ बुंदों आरो गेलेनायनि गेजेरजों बे ओनसोलाव बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन माहारिफोरखौबो खौसेयै जोङो रंजानायनि गेजेरजों खौसे खालामनानै गावजों गाव अनलायनायखौ खाथि खालामनानै जोङो माने गोजोन खौसेथि जौगानाय बे थांखिखौ लानानै गायसनदों होननानै बुंदों। आं बिनि थाखायनो बे गेदेरथार थांखि उद्देश्य लानानै जाय गेदेमा बिथांमोना आदा प्रदीप कुमार दैमारि राकेश बर' रामेश्वर बर' बेबायदिनो आरो गुबुन माखासे गुबुन माहारिनि सोद्रोमा